खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 16 आसिन 1431 मायथाइ एबा 3 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। बबेखानि फालांगियारिफोरा खामानियाव मुखुब थानो हागौ। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखि। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नखरनि सासे आइजोनिफ्राय रां मोननो हायो। गारिनि खुसिया बांनो हागौ। नोंथाङा रांखान्थियारि महरै मोजां जागोन। दिनैनि साना सोलोंथाइ बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। वृषभ राशि। दिनै सहायनायजों खामानिफोरखौ आबुं खालाम। आब्रुथि आरो सैथोथिजों खामानि मावनानै नोंथाङा गोजौ मावख'गिरिफोरखौबो गोहोम खोख्लैनो हागोन। साख्रियाव नोंथाङा जायखिजाया उफ्रा बिबान मोननो हागौ। खामानिया बांगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। आंगोफोरा हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि महरै नों मोजाङै दिन्थिफुंगोन। मिथुन राशि। जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसारनायनि थाखाय गोसोआ खुसि थागोन। नाथाय जायखिजाया खामानियाव गोख्रै दाजा, नङाब्ला नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। रायज्लायनायाव समानथि लाखि। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु दं। जिउ लोगोरिया ज' थागोन। फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सान। रांखान्थियारि महरै साना सरासनस्रा जागोन। कर्क राशि। दिनै खरसा बांनायनि थाखाय गोसोआ जेंना जानो हागौ। रायज्लायनायाव समानथि लाखि, नङाब्ला मावख'आव दान्थे-बिदान्थे जानो हागौ। खामानि गैयै रागानिफ्राय गोजानाव था। गथ'फोर आरो जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। बिफाखौ मदद होनाय जागोन, जायनि जाहोनाव रांखान्थियारि मुलाम्फानि खाबु थागोन। मोजां रां थिसननायनि खाबुफोर नुजाथिनो हागौ। सिंह राशि। दिनै नोंथाङा खामानिजों सोमोन्दो लाखिनानै दावबायनो गोनां जानो हागौ। दावबायनाय समाव सांग्रां जानाया गोनांथार जागोन। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं। नखरारि जेंनाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। बिफाया मदद मोनगोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों जायखिजाया फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। गथ'फोरनि सावस्रिया मोजां जागोन। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि सुबुंफोरनि गोसोआव सिगांनि बाथ्राफोरखौ लानानै जेंना जानो हागौ। नाथाय बेलासिसिम मुडआ मोजां जागोन। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। नोंथाङा साख्रिनि मोगा-मोगिनि हाबाफोराव जाफुंसार जागोन। सोरखारा मदद मोनगोन। मावख'नि गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हायो। रांखान्थियारि महरै समानथायाव थां। तुला राशि। दिनै तुला राशिनि सुबुंफोरा फोथायनायजों बुंफबनाय जागोन, नाथाय माखासे बाथ्राफोरनि सायाव गोसोआव जौगानाय गाहाय जानो हागौ। मावख'गिरिफोरा साख्रियाव मदद मोनगोन। जौगानायनि खाबुफोरबो मोननो हायो। बे समा साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय मोजां जागोन। रांखान्थियारि महरै मुलाम्फानि खाबु दं। वृश्चिक राशि। दिनै गोनांथार खामानिफोराव जाफुंसारनायनि थाखाय गोसोआ खुसि जागोन, नाथाय नोंथाङा आयनि आंखाल आरो गोबां खरसानि थासारिजोंबो जेंनायाव गोग्लैनो हागौ। नों गावनि बिफानिफ्राय रां मोननो हायो। नखरा मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां मदद मोनगोन। जायफोरा खामानियाव दं बिसोर मोजां खाबु मोननो हागौ। फालांगियारिफोरनि थाखाय साना सरासनस्रा जानो थांगासिनो दं। धनु राशि। रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानायनि थाखाय गोसोआ गोजोन गैयै जानो हागौ। खामानिनि जायगायाव जेंना जानो हागौ। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोननो हागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि थाखायबो खाबुफोर थागोन। गोजाम रां थिसननायनिफ्राय मोजां मोनफिन्नाय मोननो हागौ। गोसो हमथा। थाबथानाय हाबाफोराव जाफुंसार जानो हायो। मकर राशि। आथिखालाव माखासे मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। खामानिनि जायगायावबो सोलायनाय फैनो हागौ। नोंथाङा गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सान जानो थांगासिनो दं। रांखान्थियारि महरै नों मोजाङै दिन्थिफुंगोन।
बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम जानो थांगासिनो दं। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि महरै गोब्राब जानो हागौ। फोथायथिनि आंखाल जागोन। गोसोआ जिरायनो रोङै थागोन। नाङा-फाङा रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव समानथि लाखि। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। गोजाम फुंखाफोरनिफ्रायबो रां फैगोन। गावनि जिउ लोगोरिनि बाथ्राफोरखौ नेवसिनाङा। फालांगिखौ मोजां नुदों। मीन राशि, मीन राशिनि सुबुंफोरा नखरारि आयदाफोराव सहायनायखौ बाहायनांगोन। नखरावबो गोजोन लाखिनो नाजा। धोरोमनि फारसे गोसो जानाया बांगोन। न'आव आलासिफोर फैनो हागौ। हा, बिल्डिं आरो गारि बायनाया जाथावना। आंगोफोरा हेफाजाब मोनगोन। फालांगिनि थासारिया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि मदद मोनगोन।